बेफोरनि बागै बुंनो बाथ्राफ्रा नैबेफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों। सरकारजों सरकाराबो जोंनो खोन्थादों। थाबैनो बिसायख'थिनि बाथ्रा बुंदों। नाथाय फारसेथिंजाय जोङो माखासे खामानिखौ मावफुंनानै लानो हायाखै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेरै गामि फोसावनायनि हाबाया आद्रा जानानै दङ। गिबि खेबनि बा गिबि खोन्दोनि गामि फोसावनाया जाखांलांबाय बियो। गं 958 गामिखौ सोरखारा फोसावखांबाय। ओमफ्राय 160 गं गामिया फोसावजानो गोनां दङ। बेनि अनगायैबो जोङो सनितपुर बिस्वनाथनि बाथ्रा रायलायबाय थायो। खौरां बिजोंफ्रावबो बेखौ लानानै एसे गोरोन्थि सानलायनो नागिरनाय एसे बेबायदि रादाब ओंखारनायबो नुनाय जादों। गुबैयैहाय बेफोरखौ दाजाब दानख' खालामनानै नायोबा सम एसे लाबावगोन। सोरखारा बाथ्रा होदों, गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे थाबैनो बिसायख'थिखौ खुंनानै बर' फोसावनोसै गावआनो खुंथायखौ बानायना लानांसिगौनि बाथ्राखौ जोंखौ बिथोन होबाय थादों बा बुंदों। नाथाय फारसेथिं जोङो जोंनि बिफानारि मन्थ्रि डक्टर मनज पेगु बिथांजोंबो रायलायदों। आसामनि जोंनि मन्थ्रि मानगोनां बिस्वदेबार बिथांजोंबो जों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों जोङो बाथ्राफोरखौ फोरमायबोदों जे जोंनि गामि फोसावनाय जाजोबाखै। नैथि खोन्दोनि गामि फोसावनाय जानो गोनां दङ। बे नैथि खोन्दोनि गामि फोसावनाया जोबखांनायनि उनावसो बिजाबखौ दानायनि जि मोनसे खाबु फैगोन बा लानो हागोन। दा गामिया जेराव फोसावजाजोबाखै, आद्रा बबेखौबा गालांनानै बबेखौबा लानानै बिसायख'थि गेलेहैनांगौ बा बिसायख'थि खुंहैनांगौखौबो मोजां नुनाय जाया। दुखुफोरखौ जोंनि गेजेराव मोनलायनायनि जि मोनसे खाबु दङ, बे दाजाथों बेखौ नोजोर होनानैहाय जोङो खेबसेयैनो लांखानानै बिसायख'थिसिम जोङो थांनायखौ लुबैदों। आरो बे हिसाबैनो जों खामानि मावगासिनो दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो आरो बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों गोबां जायगायाव जोङो थांनानै सावरायनायफ्रा बबेबा जायगायाव जादों, बबेबा जायगायाव जायाखै बेखौबो बुंनांगोन। नाथायबो जोङो ओरैनो बाथ्राफोरखौ फोरमायलायनाया जाबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय आं बुंनो लुबैनाया, जोङो बाथ्राफोरखौ जेब्ला गोलाव जायो, गोबाव जायो, रायलायनायफ्रा गेप थायो, बेवहाय बायदिसिना साननायफ्रा जोंखौहाय मालाबा समाव एसे गोरोन्थि सानहोनायफ्राबो जायो। रायलायनाया जोंनाबो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादजों ज' जानानै रायलायनांगौ, बेफोर सम सम जानो हागौ बबेबा गेपिं थादों, जायनि जाहोनाव बे गोरोन्थि साननायफ्राबो फैनो नागिरदों। आं बिदिबायदिबो मोनदों आरोखि। नाथाय खोथाया जाहैबाय जोङो जेंनाखौ लानानै ज' ज' रायलायलायनायाथ' जाबाय थानांगौ। आरो फारसेथिं जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोरोबथा, बिटिआर गोरोबथा, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायनो जोङो गोरोबथाखौ जेराव खालामदोंमोन। नाथाय आं नुनायाव जोंनि गेजेराव रायलायनायफ्रा बाङाय अनजिमानि बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया बा रोखा जानांगौनि थाखाय सावरायनायफ्रा सम सम गेपिं जायाखै नङा जादों बायदि आंनि गेजेरावहाय। दा बेखौ जोङो रायलायनानै थिग खालामलायनांगौ। रावबो बावहाय दाय दसा लायनानैथ' जेबो जाया। जोङो रायलायबानो बे जेंनाफ्रा फोजोबनानैबो लानो हायो। आरो जोङो जेब्ला रायलायाबावैसो जेंना दङ आरो रायलायनांगौ। ओंखायनो रायलायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबिनि हान्जाफोरखौबो लानानै रायलायनांगौ, बेखौ आं लुबैयो आरो। दा दिनैनि नैबे समावहाय जोङो बेखौनो नुदों, सरकारनि जि मोनसे एटिचुड बा बिथांमोना मावनो होनो नागिरनाय, बे मोनसे जोङो सानोबा पजिटिभआनो दङ। नाथाय माखासे आद्रा थालांनाय जि जेंनाफोरखौ गामिनि जि मोनसे नैथि खोन्दोनि फोसावनांगौखौ फोसावालासिनो बिसायख'थिसिम थांनांगौबा बेवहायबो जोंहा गोरोन्थि जानो हागौ, जागोन, बेखौ जों नुहुरदों। ओंखायनो थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, एनडिएफबिनि हान्जा रायलायोबा मोजां। आरो बेखौ माने माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनांगौ। जोंनि लेभेलनिफ्राय रायलायनाया बबावबा जानो हागौ एसे आजावजायै बा जाथाव। दिनैहाय जोंथ' खुंथायावबो थाबाय राजखान्थिनि बाथ्रा बुंनो थाङोबा, आरो दोलो हिसाबैबो जोङो बिजेपिआव दा
थानाय जाहैबाय बे जाहोनाव रायलायनायफ्रा जोंजों बा जोंनि लिंहरनायाव रायलायनायफ्रा बारा आजावजाथाव जानो हागौ ओंखायनो माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनानै रोखा जायोबा मोजां बेखौ लुबैनाय जादों। दा बेनि अनगायैबो आं बाथ्रा बुंनो लुबैनाया जोङो आं दहायनो एसे बुंदों दाय दस होलायनायाव जेबो जानाय नङा रायलायनांगौ आरो बाथ्राया जाहैबाय माखासे बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायोबा जोङो नेयाखै नङा नेबोबायबो रायजो राजाया जोङो 1993 मायथाइनिफ्राय BSC गोरोबथानि उननिफ्राय बेनि उनावहाय 2003 मायथाइ बावहाय BTC गोरोबथा आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बे गोलाव समखौ जोङो नेलायबोनाय जाहैबाय थांखियाथ' बेनो जोङो बड'फानि जि मोनसे सानस्रिखौ बिथा खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर बेखौ लानानैनोथ' जों खामानि मावबोदों। बे बाथ्राया जाहैबाय माने जोङो मावबोनायनि जि लामा बे लामाया दोंसेयानोल'मोनब्लाबो जोङो खौसेथिखौ लाखिनानै खामानि मावबोनांगौ बबावबा नङा बबावबा जोङो जे फेलें जादों बेखौथ' जोंथ' नंखाय बुंनो हाया सैथोखौथ' जोङो गनायनानैबो लानांगोन नाथाय बिब्दि होननानै नाजानायखौथ' जों नागारनो हाया नाजानानैथ' जों खामानि मावनांगोन आरो नाजानानै खौसे खामानि मावोबाथ' जाफुंनि बाथ्रायानो गैया बे बाथ्रा ओंखायनो जोंनि मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय रायजो राजानि गिलु बालु खैफोद गोनां गोब्राब थासारियाव आलादा रायजो नागिरनाय जों जि सोमावसारनायाव बाहागो लाबोलायदों बा जों बाहागो लाबोदों बावहाय जेरैबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जानानै फैनाय बेफोर बाथ्राफोरखौ जों गोसोखांनानै बेसेबांसिम जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनानै साबसिन खामानि मावलांलायनो हायो बेनि फारसे नोजोर होलायनानै बा सानलायनानै खामानि मावोबा आं सानो गोरलै हाबा नङा नाथाय जाफुंनायाबो जोङो बुंनांगोन जाफुंथारा बेखौथ' जोङो बुंनो हाया बाथ्राया जाहैबाय जोङो दैदेनगिरिफोरनि सायाव बा दैदेनगिरिफ्रा ज' जानानै जेंनानि सायाव रायलायनायनि गेजेरजों थांखि लालायनानै जों खामानि मावोबाथ' दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबाथ' जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हाथारो बे सैथो बाथ्रा नाथाय आंनि नुनायाव दिनैबो खौसेथिनि आंखाला दङ जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङो ज' जालायनाय खामानिनि बाथ्रा मावनायनि बाथ्रा बुङो बुहुमनि बर'फोरखौ जों खौसे जानायनि जोङो स्ल'गान होयो गाबख्रावो जोङो डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो सुबुं मोनथायनि बाथ्रा बुङो सुबुं बिजिरनि बाथ्रा बुङो नाथाय जोङो बाथ्रा बुंनायजों मावनायजों गोरोबहोनो हादोंना हायाखै बेबोथ' बिजिरना नायनो गोनां बाथ्रा ओंखायनो बाथ्राखौ जों जेरै बुङो मावनायाबो जोंना बिदि जानो हायोबा मोजां आरो नाजानांगौ बेखौ जों लुबैगोन आरो आंनि खावलायनाया बे थागोन माहारियारि आफादफोरनिसिम जोंनि बर'नि गौथुमफोरनिसिम जे दाय दसखौ सोरनोबा होलायनाया थिग जाया टाइम टु टाइम रायलायनांगौ रादाबफोरखौ लालायनांगौ रादाब लालायाबा सावरायलायाबा बावसो गोरोन्थिफ्रा बा गोरोन्थि साननायफ्रा बिदियावसो सोमजियो ओंखायनो बिनिफ्राय गोजान जानांगौबा रायलायनायखौ खालामथारनांगोन ना बे आरो खौसेथिनि आंखालखौ जेराव जों मोनदांदों आरो खौसेथिनि आंखाल थानायनि थाखायनो जोंनि जेंनानि थाखाय जुजिनायनि लामायाव जों जे जेंनाजों मोगा मोगि जानांगौ बेबोथ' नंखाय नङा दिनै गोबां जेंनायानो दाबो दङ मावफुंजायाखै जोंनि गोरोबथानि दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै